Hey guys, hello India. आं जारुदि बड' किटचेनाव एसे हाबदोंमोन आरो नोंथांमोननो जानाय लोंनायखौ देखायला एसे भिउ देखायबाय बेनि उनाव आङो एसे गुवाहाटी सिटी बेरायसिगोन नोंथांमोननो दिनै आं एसेल' जास्ट देखायबाय आरो बेनो जारुदि बड' किटचेन सानमारियाव दै लोगोफोर सानमारि नोंथांमोना फैलां मालाबा जालांदो बाय बाय लोगोफोर नोंथांमोननो आरो आं सिटी सेन्टारनि भिउ देखायलायबाय नै नायदो सिटी सेन्टाराव नोंथांमोना फैयाखैबा फैदो मालाब्ला बिराद गिदिर मल बियो सिटी सेन्टारा आं गोबां फैबाय अब्लाबो आं नोंथांमोननो शपिं खालामनाय देखायासै जास्ट नोंथांमोननो एसे गोजौनि बिल्डिं बेखौ भिउखौ देखायबाय आरो गाइस नोंथांमोना नायदो एसे वाव नै सिटी सेन्टार गाइस फैदो नोंथांमोना गुवाहाटीयाव फैनो मोनाखैब्ला आंथ' गोबां बेयावनो शपिं खालामो बारा आं भिडिअ बानायनाय जायाखैमोन उनाव नोंसोरनो देखायगोन र' भिउखौ मोजां भिडिअ बानायनानै गाइस नायलांबाय था सिटी सेन्टार गुवाहाटी वाव नै इसिबां गोजौ समायना गुवाहाटी दै सिटी सेन्टार गाइस फै मालाबा फै नुवाखैबा बेरायफैदो शपिं खालामफैदो मा नांगौ बेखौनो मोनगोन ब्रेन्डेड जुथानिफ्राय सलानि गस्लानिफ्राय गाइस सिटी सेन्टार सिटी सेन्टार नायलांबाय था नै ट्रेन गारिबो खारबावोसो नै गथ'फोरनि थाखाय जा मजा पबब नुदों वाव एसे समायना नायलांबाय था लोगोफोर भिडिअआ एसेनोसै सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामना दोन गोबां भिडिअ नुनो मोनगोन